लाजोबखावदों बिन्दा बेफोर सटा मटा माउन्टेन हाजो नै बरियाल' जों एडभान्स लादों नोंथांमोना नुगोन आङो लिपसिं लादों माबायदि जायो नोंथांमोना नुसिगोन आंनियाव नङा सासे बिदानि बे बिदा बेंगालराव थायो बे बिदानियाव जों नुनो मोनगोन आरामनो साइज नुलायबावोसो बेनो मोजां सम बिदि आरा मोननै फिननै थनसाय दा थांदोंना ओरैहाय सादर थनाय बायदि नै बिदिखाय ओबोरो आइजोफोर जों गोदान सुटिं लानो नागिरदों बिथांमोना जोंनि सुटिंखौ नायदो माबायदि लागोन जोङो करिय'ग्राफार बे जाबाय खैरो बागान होनो जायगा प्लेसआनो एसे मोजां संकोस मालाय नोगोद दुगैनाय जोंहा गैया नै दुगैयो गामसा दं आंनावहाय दुगैयो ओमफ्राय सिलिखौ नों दुगैला आं दुगैनोसैरा दुगैला होमबा आं दै मोनसे खालाम लाजोबखावदों बिन्दा औ दे ओमफ्राय दे